औ जों जोंनि बे क'क्राझाराव जों एबिजिएसि ट्रास्टनिफ्राय जों बे प्रग्रामखौ अर्गेनाइस खालामदों। आरो जोंहा बे अडिसना जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्टआव लादों आरो अडिसननि जायगाखौ, जेनेबा क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। खिन्थु बे नङा जे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिल' बाहागोदारिफ्रा बाहागो लानो हागोन, बे नङा। इन्टायार आसाम, अल आसामनि थाखाय साफ्रोमबो गोसो गुदुं पार्टिसिपेटफ्रा बेयाव बाहागो लानो हागोन आरो। दा जायफोर बिथांमोना माने जोंहा गोसो गुदुं बिसोर बाहागो लाफैजोबनो हागोन। आरो जोंहा मोननै क'क्राझारनि अडिसन 17आव जानानै थांबाय, चिरांनि अडिसन 20 जानुवारि जानानै थांबाय, आरो दिनै जोंहा बाक्सायाव बरमा गार्ल्स हाइ स्कुलाव जोंहा अडिसना जागासिनो दं। दासिमबो गोसो गुदुं बाहागोदारि बिथांमोना माने बाहागो लागासिनो, अडिसन होगासिनो दं, आरो खायफाया जाना थांखानायफ्रा सेलेक्टबो जाबाय। दा जोंहा दिनै जा मोजाङैनो मोजां जाना जागासिनो, जोबथ'वाखै। दा आरोबो जोंहा फैगौ उदालगुरियाव जोंहा दानि 31आव, सरि, दानि माबा फेब्रुवारि 4 फेब्रुवारियाव उदालगुरियाव जागोन रौथायाव। दा साफ्रोमबो गोसो गुदुं बाहागोदारिफ्रा माने बेयावबो थांनानै बाहागो लाहैनो हागोन। आरो मा मा रावजों बेयाव मेथाइ खननायखौ नोंथांमोना? बेयाव जोङो बेयाव अडिसनाव बेयाव माल्टि लेंगुवेज आरो बाय जेखि गोसोबायदि रोजाबनो होदों, बेयाव गासैबो लेंगुवेजनि माने बाहागोदारिफ्रानो welcome खालामो। जेनेबा एसामिसानो जा, हिन्दीयानो जा, बा बर'आनो जा, बा बेंगलियानो जा, गासैबो लेंगुवेजनि माल्टि लेंगुवेज बाहागो लानो हायो। आरो बेयाव नोंथांमोना जि दिनै जि फार्स्ट अडिसन लानानै देरहानायफोरखौ बा सेलेक्ट जानायफोरखौ उननि समाव माबायदि लानो? औ, दा दिनै अडिसनाव जाय बिथांमोना सेलेक्ट जाबाय, बिथांमोना माने मेगा अडिसननि थाखाय सेलेक्ट जाबाय। बिथांमोना मेगा अडिसनाव आरोबाव बादायारि माखासे बादायारिफोरजों माने बाहागो लाबावनांगोन, जुजिबावनांगोन। दा बे जोंनि बे प्रग्राम खुंनायनि थांखियानो जाहैबाय, जाय बिथाङा उइनार जागोन, टप वानाव जाय एकदम फाइनाल ग्रेन्ड फिनालियाव उइनार जागोन, बिथाङा बे मा होनो इण्डियान आइडलनि थाखाय बेखौ जों प्रिपेयार खालामनानै बेखौ जों सापर्ट होनो आरो हेल्पबो खालामनाय जागोन। आरो आदसा, नोंथांमोना जि लादों आसामनि थाखाय लादों? औ, बेयो इन्टायार आसामनि थाखायनो। दा इन्टायार आसामनि साफ्रोमबो दाब दाब जायगानि खना खनला थानाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जायगानि बाहागोदारि बिथांमोनाबो गोसो गुदुङा बाहागो लाफैनो हागोन आरो बयनिबो थाखाय welcome आरो बेयाव, not only बिटिआरनि थाखाय। आरो दिनै जि बाक्सायाव खुंफुंबाय, बेयाव गासै बेसेबांसो मेथाइ खनगिरिफोरा बाहागो लादोंमोन? बेयाव दासिमाव जोङो 47 बा 50सिमाव फैदों, आरोबाव जानांगौ बेलासिसिम जागोन जोंहा अडिसना। बेयाव माखासे गोसो गुदुं बाहागोदारिया फैबावगोन। जों बेलासिसिमखौ खालामगोन आरो 4था बा 5थासिमखौ जों अडिसनखौ लागोन। आरो मेगा अडिसन एबा फाइनाल अडिसनखौ माला लानायनि थांखि? ओरैनो फाइनाल अडिसना जे ग्रेन्ड फिनालिया जोंहा फेब्रुवारियाव फोजोबगोन। ओमफ्राय जोङो 4 फेब्रुवारियाव उदालगुरियाव जेला अडिसना जोबगोन, बिनि उनाव जों मेगा अडिसननि डेटखौ फाइनाल खालामनानै रादाब जोंहा मिडिया पार्टनार बड'लेण्ड रादाबनि थ्रुयै जों खोन्थानाय जागोन आरो साफ्रोमबो बाहागोदारिफोरनो। माबायदि बे मेथाइ खनगिरिफोरखौ माबायदि सेलेक्ट खालामदों? जोङो सिलेक्ट खालामनायनि मोननैसो गोनांथार बेस पइन्टफ्रा जादों मा, गिबियावनो बिसोरनि खननायनि कुवालिटि टेलेन्टखौ नायनाय जायो। बिसोरनि भइसआ स्रां स्रां जानांगोन, बिसोरनि तालनि सेन्सफ्रा, खननायनि टिउन, आर्ट, टेकनिकफ्रा मोजां जानांगोन। थ' बे खिथा पइन्टखौ जोङो बेस खालामनानै बिसोरखौ सायख'नाय जादों। आरो बिनि बादैबो प्रनाउन्सियेसनखौ गोसो होनाय जादों। जों बेहाय जोंनि मेलेमजों जेसेबांसिमहालागै मोनहानो हायो, माने बेस्ट अफ the best बेबायदि नोजोरजों जोङो सायख'नो लानाय जादों। आरो बे मोनसे फार्स्ट स्टेज नालाय, मेगा अडिसनाव बेनिख्रुइ आरो साबसिन खनबावगोन। दा जायफोर सायख'जानाय बिसोरो साबसिन रिजाल्ट खालामगोन होननानै जों आसा खालामदों। नोंथांमोनहा मा मा रावजों बे मेथाइखौ खनहोदों दिनै? जोङो आसलथे गावबा गाव चइसनि खनग्रोनो होदों। बेहाय जि रावनि खनग्रोयो, जेनेरेलि जोंनि आसाम बा इण्डियायाव सोलिनाय लेंगुवेजफोर, जेरैहाय बर' जानो हागौ, एसामिस जानो हागौ, बा हिन्दी, नेपालि, इंलिसबो जानो हागौ, इभेन बेबायदि चइसआव खननो होनाय जादों। जानानै नोंथाङा मेगा अडिसनाव थांबाय, दा मेगा अडिसनाव देरहानो थाखाय बा फाइनालाव देरहानो थाखाय नोंथाङा माबायदि प्रिपेरेसन खालामदों? आङो दिनै बे बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टाराव सेलेक्ट जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसेनो आङो बेबायदि सेलेक्ट जागोन सानाखैमोन। मेगा अडिसननि थाखाय आङो गोबां नाजागोन, इदिनो सेलेक्ट जानो थाखाय। आरो बेबायदिनो हाजासे नाजाथाबगोन बिदिनो। नोंथाङा अबावबा क्लासिकेल बा बेफोरबायदि कर्स लादों नामा? आङो क्लासिकेल लादोंमोन गिबियाव, 2017आव लादोंमोन आङो क्लासिकेलखौ, सिंग्रायाव लादोंमोन आं क्लासिकेलखौ। बेसेबां बोसोर लादों? आङो 2 बोसोर लानाय जादों आरो, ओमफ्राय 2 बोसोर दंबावोमोन, बेखौ कमप्लिट जायासै आंनिया। दा उनावबाबो आङो एसे नाजासिगोन लानो। नोंथाङा अबेनिफ्राय फैदों? आङो बरबरनिफ्राय फैदों। मा नाम? आंनि मुङा कमल बर'। दा जि फाइनालनि थाखाय नोंथाङा देरहागोनखौ होननानै आसा खालामदों नामा? फाइनालाव आसाखौ एसे खालामदों खालामनायालाय, ओमफ्राय नाजानांगोन आरो दा मा जायो नाजाथाबनोसै आरो बिदिनो। बिदि मोनदों गोसोखौ? जोबोर मोजां मोनदों दिनैनि बे बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टाराव फैनानै सेलेक्ट जानायाव जोबोर मोजां मोनदों। नोंथाङा अबावबा क्लासिकेलफोर बायदि सोलोंथाइ लादों नामा? औ, बिदि लादों आं। बबेयाव लादों, बेसेबां बोसोर? 3 बोसोर जाबाय बिदिनो लानाया। नोंथाङा अबेनिफ्राय फैदों, मा नाम? आंनि मुङा प्रितम नार्जारि, आङो बगरिबारि गामिनिफ्राय फैदों, बै गरेस्वर। उननि समावदि मेगा अडिसन आरो बिनि उनाव फाइनाल दंबावो, बेयाव नोंथाङा देरहागोन होननानै आसा खालामना लादों ना? औ, आं देरहागोन होनना आसा खालामदों। बेनि थाखाय नोंथाङा माबायदि प्रिपेरेसन लागोन? जे मेगा अडिसनाव आं उनाव बिदिनो मोजां मोजां सेलेक्ट जाथों होननानै आसा फारियो। मेगा अडिसननि थाखाय सेलेक्सन जाबाय, मा बुंनो सानो? जोबोद मोजां नांदो। आंनिया माने गलपेराया बारा जाया, माने बुंनाया आं सानजारियाव बुंनो सानदों, जोबोद मोजां नांदो। लाइफआव फार्स्ट टाइम अडिसन होबाय दिनै आरो सिलेक्ट जानायखाय जोबोद मोजां नांदो। आं स' एसे स्टेजाव थांनानै एसे गिबाय थादोंमोन, माने सिलेक्ट जागोन ना जाया कनफिउस जाना दंमोन आरो सिलेक्ट जानायखाय जोबोद मोजां नांदों दिनै। नोंथाङा बबेनि? आं तामुलपुरनि। मा नाम? अनिरुद्ध बसुमतारी। जि दाथ' बियो गिबि खेबनि थाखायसो मेगा अडिसनाव जादों, बिनि उनाव फाइनाल दंबावो, बे फाइनालाव नोंथाङा देरहानो थाखाय माबायदि प्रिपेरेसन खालामगोन बा बेसेबां आसा खालामदों? आं दा मेगा अडिसननि कारने प्रिपेरेसन खालामनो सानदों। जाजफोराबो प्रिपेरेसन खालामनायनि कारने बुंदों आरो दा नायनोसै मा जायो। आंनिया जुदि रोजाबनायफ्रा मोजां जायो होमब्ला सिलेक्ट जागोन आरो आसा खालामदों आरो। नोंथाङा देरहागोन होननानै सानना लादों ना फाइनालाव? बेखौथ' सानाखै आङो, मेगा अडिसनाव जुदि मोजां जायो बेखौसो आं आसा खालामदों आरो, फाइनालनिखौथ' आं सानाखैनो। जाबाय, नोंथाङा गिबियावनो मा बुंनो सानो? आं बुहुत मोजां मोनदों, माने आङो बेफोरबायदि अडिसन होफेराखैमोन, गिबि खेब होदोंमोन, नाथाय बेयाव आङो सेलेक्ट जादों, बुहुत मोजां मोनदों, बेखिनियानो। नोंथाङा बेफोर खननाय आयदाखौ माला माबे समनिफ्राय सोलोंनायमोन? आं आगोलनिफ्रायनो खनखायोमोन उन्दैनिफ्रायनो, ओमफ्राय क्लासिकेल लादो दा बारा गोबाव जायाखै। नोंथाङा दा उनाव समाव फाइनालाव देरहागोन होननानै आसा खालामनो हायो? आङो माने बुंनोबो हाया, जागोन जाया आं बेखौ उनावसो मिथिसिगोन। थेवब्लाबो नाजानाया थागोन? ओं, नाजानोसै। प्रिपेरेसन खालामबा उननि समाव माबायदि थांखि लादों? गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'सा रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। दासान्दि आंथ' ओरैनो बिदि मेथाइ रोजाबनानै एसेबां बे सुबिदा मोनाखैमोन। आंथ' मोनसे जब मावो पुलिसाव, थेवब्लाबो बेनि गेजेरावनो गोबां खस्थ'नि गेजेरै आङो नाजाथाबनाय दंमोन, जायनि जाहोनाव आं मेगा सुपारस्टाराव सिजोन 1आव मोननो हाबाय। बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों। उननि समाव नोंथाङा बिनिफ्राय साबसिन खालामलांनो हागोन होनना सानो नामा? बेखौ आं नाजानो थांखि लागासिनो दङ, इसोरनि अननाय आरो नोंथांमोननि आशिरबादाव बेखौ आं नाजागोन। बेनो आंनि। मेथाइ खननायखौ नोंथाङा सोरनिफ्रायबा माबोरै सोलोंदोंमोन? बिदि आं रावनिफ्रायबो सोलोङाखै, आं गावनो माने गोसो जानानै बा इन्टारेस्टिं थानानै गुबुननि मुंदांखा खन्थाइ खननाय आरो लिरनायफोरखौ नुयै नुयैनो गाव सोलोंनाय बायदि जाहैदों।